हेलौ लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान सुंद' आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर नोंथांमोन गोबांथारानो हमदांखाबाय जानांगौ। बेनो जादों बयजोंबो सिनायजाखानाय बर'निनो मुंदांखा इउटुबार बिथां आलफ्रेड बसुमतारी बिथाङा जुलि जासिगोन एबा जुलिनि रादाय खाबाय होननानै खौरांनिफ्राय मोनथिनो मोननाय जादों आरोना। दायो बेनिनो बिथांमोननि जुलिनि रादाय खानाय समनि सुंद' क्लिप्स भिडिअखौ नोंथांमोननि सेराव शेयार खालामनो सानबाय। लोगोसेनो बिथां आलफ्रेड बसुमतारी बिथांखौबो गोसो गोरबोनिफ्राय कंग्रेचुलेसन जासिहरनाय थाबाय। रावनिबो जबरदस्ति गैया माने आंबो गोसो खुसि नाजावनानै लानो नागिरदों। मेगनजों मेगन नायलायनानै गोसोजों गोसो होलायनानै माबोरै मोनखो नों हरजे माबोरै मोनखो नों। लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय।